खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ रायजो राजानि सिगाङाव बर' रावनि सायाव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि बिबुंथि। एबसु एबा UPPLनि बादिब्ला बर' रावा आसामनि सेकेन्ड लेंगुवेज। बर' रावा सेकेन्डआवबो नङा थार्डआवबो नङा। बर' रावा गोजौआव सहिखाबाय। बर' रावा बिटिसि गोरोबथाजों 8थि फारिलाइयाव हाबदों। भारतारि राव हिसाबै रिकगनाइज मोनदों। बर' रावा असमिया, बेंगलि, मणिपुरि, हिन्दी राव बादिनो समान मान दं। 2003 मायथाइनिफ्रायनो बर' लिरगिरिफोरा साहित्य एकाडेमि बान्था मोननाया जागायदों। बिटिसि गोरोबथानि उनाव APSC, UPSC आनजादाव बर' रावजों लिरनो हानाय जाबाय। बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारि बिथाङा BPFनि मोनसे जयनिं हाबाफारियाव रायजो राजानि सिगाङाव गावनि बिबुंथियाव बुंथियो। क'क्राझाराव सासे सिनाय मोनै आइजोनि गोथै सह' मोनदों। थांनाय बेलासिनि 3 रिंगासो समाव क'क्राझारनि सतम मलानदुबिनि दरदरिया दैसायाव गोजावना थानाय थासारियाव सासे सिनाय मोनै आइजोनि गोथै सह' मोननाय जादों। बे जाथायखौ क'क्राझार पुलिसआ खौरां मोननानै जाथायथिलियाव थांनानै गोथै सह'खौ बोखांना गोथै सह'खौ थानासिम लाबोनानै नायबिजिरनायजों लोगोसे संदाननाय हाबाफारिखौ जागायो। आइजोखौ सोरबा बुथारनानै गारना गालांनायनि सन्देह खालामदों क'क्राझार पुलिसआ। आसामनि नगावआव गिख्रंथाव ग्रेनेड बेरफ्रुनाय जाथाय। बे जाथायाव 4 उन्दै गथ'फोरा गोब्राब जखम जायो। नगाव जिल्लानि कन्दलि फायारिं रेन्जआव दिनै गिख्रंथाव ग्रेनेड बेरफ्रुनाय जाथाया सोमजियो। बे जाथायाव जखम जानाय 4 उन्दै गथ'फोरखौ नगाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो। जखम जानाय 4 उन्दै गथ'फोरनि मुं फारियै रन्जुमति, मंगल सिं, राखि गगৈ आरो बिकास होनना मिथिनो मोन्दों। बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरगासिनो। BPFनि लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारीनि बाखनायथाव हाबा। गुबुन हारिनि जानानै बर' बिजोङाव फरायना मेट्रिक आनजाद उथ्रिसारनो हानाय गोरिब नखरनि फरायसुलिखौ खौरां लाहैनायजों लोगोसे राङारि अनसुंथाइ होदों कास्टम बसुमतारी बिथाङा। 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय रसमा मगरखौ कलेजनि मुं थिसननायाव हेफाजाब होदोंमोन कास्टम बसुमतारीया। मिरु लाइमोन BPFनि नेहाथारि कास्टम बसुमतारीया मैया फिन खौरां लाहैदों कुमारिकाटानि रसमा मगरनि नखराव। रायखांनो गोनांदि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कुमारिकाटानि रसमा मगरा बर' बिजोंजों सोलोंथाइ लानानै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हादोंमोन। गोरिब नखरनि फरायसुलिया गोजौ सोलोंथाइ लानायाव हेफाजाब नांगौ जानायखौ नुनानै नांगौ जानायफोरखौ मदद होबोदोंमोन कास्टम बसुमतारी बिथाङा। मैया फिन बेबादिनो कास्टम बसुमतारी बिथाङा रसमा मगरखौ खौरां लाहैफिननानै राङारि अनसुंथाइ होयो। नेपालनि थां जिल्लायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव गासै 19 सुबुंनि जिउ खहा जायो। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव जिउ गोमानाय 19 सुबुंफोरनि गेजेराव 2आ भारतारि। बे गिख्रंथाव बास जाब्रबथाया थांनाय हराव फालुबाङाव सोमजियो। जाब्रबथायाव बासआ दालांनिफ्राय रपटि दैमायाव गोग्लैलाङो। जिउ गोमानाय 2 भारतारिखौ बिहारनि 67 बोसोर बैसोनि युगेन्द्र राम आरो उत्तर प्रदेशनि 31 बोसोर बैसोनि मुने यादव होननानै मिथिनो मोन्दों। पुलिसनि बादिब्ला बे जाथायाव गुबुन 22 दावबायारिफोरा गोब्राब जखम जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।